गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। जोङो दिनै BBWA आफादनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआ माने सिगांनि बायदियानो रायजोफोर माने न'खर गारनानै खारलायनाय। दा नैबे फंबाया गावनि हिन्जावखौ लांनो फैबाय आरो नैबे खारनाया बेनोमोन फिसा साथाम दंखायो अब्लाबो बेयो बेंगलरावहाय खारनानै थाफैदों गुबुन हौवाफोरजों। दा बिनि सायावहाय गासै जोङो सोंनाय फिननाय खालामजोब्बाय। दा क्लियारलि सावरायनानै दा हौवाया लांनो होननानै फैबाय। दा हौवाया लानानै थांसिगोन आरोखि गाबोन समफोरनि गेजेरावहाय रबिबारसिमाव लानानै थांसिगोन न'आवहाय। दा आङो बिसिनावनो माखासे सोंनायफोरखौ सोंगोन। नाथाय जोङो बेफोरबायदि जाथायफोरखौ गोबांथार जाबाय। दा जोङो बेखौनो खावलायहरनो सानो माने जोंनि बर'नि माखासे आइजोफोरा जेसेनो भाइरेलसिन भिडिअसफोर नुदों बा भाइरेल जानाय नुदों एसेनो बांसिनसो मावलांगासिनो दङ। दा जों बेखौनो खावलायहरनो सानो रायजो राजा नोंथांमोननिसिम नोंथांमोनहाबो गामिफोराव बा गावबागाव एरियायावहाय एसे स्ट्रिक्ट खालामनानै लाखियोबा गाहाम जागौ। मानो होननानै बुङोब्ला दिनै बाहेरायाव फैखांनायनि उनाव माने जोङो हमखांनानै हरनायावसो माखासे मानसिफ्रा मिथियो। बेनिखायनो सिगांग्रो गामियावनो एसे बयबो डिक्लेयार खालामनानै दोनखायोबा बेफोरखौ जोबोद मोजां जागौ। दा आङो बिदिखौ गोलाव खालामनो सानाखै। दा आङो गावसिनावनो माखासे सोंथि सोंनो सानदों। दा हिन्जावनाव आङो सोंग्रोगोन। ओरै लादे एसे खाथियाव ला खुगा खाथियाव। मा नाम नोंनिया? रमिला। बबेनि? फाथाबारिनि। खाथियाव ला फाथाबारि। फाथाबारि चिरां ना? औ। डिस्ट्रिक्टआ चिरां। ओमफ्राय हाबा जानाया बेसे गोबाव जाखो नोंसोरो आइडिया ओरैनो? 20 बोसोर जाबाय। 20 बोसोर? 20 बोसोर जाबाय? 20 बोसोर जाबाय। 20 बोसोर दे। खोनाखाबायना रायजोफोर 20 इयार्स जाबाय हाबा जानाया। ओमफ्राय गथ'फ्रा साबसे? साथाम। साथाम। हिन्जाव साबसे हौवा साबसे? हिन्जाव सानै हौवा सासे। गाव होनथों। हिन्जाव सानै हौवा सासे? औ। ओमफ्राय लास्ट उन्दैसिन गथ'आ? हौवासा। हौवासा। खय बोसोरसो जागोन आइडिया? 6-7 बोसोरसो जाबाय। 6-7 बोसोर। ओमफ्राय देरसिना? हा? 18 बोसोर। दा नोङो बिनिफ्राय साथाम गथ' दंखायो नङा होमबा? दिनै 20 बोसोर जाबाय हाबा जानाया। बेनिफ्राय गथ'फ्राबो देरा नङा देरबाय आरो सासे उन्दै दंबावो। दा बिसोरखौ माबोरैहाय गारनानै फैखो नोङो? हो? मानो गारनानै फैया? मा जाहोनाव? खामायनो होननानै। खाथियाव ला माइकआ एसे गोबारै होन। मानो फैयामोन? खामायनो होननानै फैदोंमोन। खामायनो होननानै। हौवाया खामाया नामा नोंनालाय? हो? दे खामायनो होनना फैदों। दा खामायनो होननानै फैनायावथ' नोंनि हौवाया मोनथिया हनै नोंनि खामायनो फैनायखौ। बिनिफ्राय नों खामायनो फैबाय मोजां खोथामोन। दा गुबुन हौवाफोरजों थाफानायाथ' बे साबजायाखैना। बेखौथ' मोजां मोना। बेथ' जायाखै नोंनि भुल। दिनै नोंहा उन्दै उन्दै गथ'फोर दं। दा बिसोरखौ फोरोंखो ना बिसोरनि मान सनमानाव अफाय थांखो? बा नोंसिनि जाथि खुरमा बा जों बर' हारिनि मान सनमानाव अफाय थांखो बिदिब्ला? सोरजों थाफाया नोङो? सोर हौवाजों थाफायामोन नामा खोन्थाहरलाय? धनेस्वर। हा? धनेस्वर। धनेस्वर। धनेस्वर नार्जारि ना? नार्जारि। बबेनि बियो? दादगारि। दादगारि। बेबो चिरां गोलैयोना? औ। ओमफ्राय बे धनेस्वर नार्जारिहा माबा मोनसे गामिफोरावहाय रेकर्डफोर दंखायोमोन नामा? दङ होनदों आंथिया दङ होनदों होननायालाय। दङ होनदोंना? रायजोफोर बे धनेस्वर मा होनदों? धनेस्वर नार्जारि। बिनि फट'खौ आं स्क्रिनाव होनानै होगोन। माने बियो एसे दायनिगिरिखा जाहैदों खोनानो मोननाय बायदिब्ला। दा बेबो बैसोआ जाबाय। बिनिया 39 रानिं जागासिनो दङ। ओमफ्राय बैनाथ' 50नि गोजौ थागोन बे हौवाया। बोरायखाबायानो। हिनजावाबो बेना सानैमोन नामा? दा न'आवहाय गामिफ्राव थानो हायैनि थाखाय बेयो खारबोदों। बेनिफ्राय आरो नैबे मा नाममोन? रमिला नार्जारिखौबो लाफानानै बे थाबावदोंमोन आरोखि गावजों लोगोसे। बिनिफ्राय गारनानै खारबाय बेखौ। गारनानै खारबाय माने बेनाव थाइसेबो थाखा गैया। आनि थानि जानायावहाय जोंनि BBWA आफादा सुलाद मोननानै बेखौ लानानै नैबे जोंनि
बड'लेण्ड गेस्ट हाउसावहाय दोनफैथ'दों बेनिफ्राय न'खरावहाय रायलायहरनानै फिसायखौ लिंहरनानै जों दिनै फिसायनि आखायावहाय गथायनानै होनाय जासिगोन आरो रायजोफोर दा जिखुनु जाया दे नोंनाव इसेबां सोंला आङो जाथायाथ' जानानै थांबाय बयबो मिथिखासिगौ मा जाहोनाव जादों नङा होमबा दा मोजां मोननाय नङा होमबा रायजोफोर बेहाय खारबोनाय दा दिनै एथबांबा बेसेबांबा बैसो जाखानानैबो बेफोरबायदि हाबा मावनाया माने एसे गोरोन्थियानो होननांगौ जाहैबाय लाथ'लाय दा नोङो बेफोरबायदि मावबावगोन नामा नेक्स्ट टाइम मावोब्ला मावनाय नंलाथ' जाजाबाय मावनाय नंला नेक्स्ट टाइम बिदि मावनो मोननाय नंला ओमफ्राय दा नों मा हौवाजों थांफागोन ना थांफाया थांफागोन दे जाबाय दे दा आङो बिनि फिसायनावनो सोंनोसै मा नाम फंबायना बबा नार्जारि बबेनि फाथाबारि चिरां फाथाबारि चिरांनि ना आमगुरिया थाना ओमफ्राय दा नोंनि हिन्जावा दिनै नै जोङो बेंगालरावहाय BBWA आफादा मोनसे जायगानिफ्राय रेस्किउ खालामनानै लाबोलायनांबाय नों बे फैनायखौ मिथिदों ना मिथियाखैमोन आं बे फैनायखौ आं मिथियाखै आंखौ खाखुमाबोनाय जादों आं दि मिस्ट्रि खामानि मावहैदोंमोन बिदाजों ओमफ्राय मिन्थिया हसिया बियो मालाबा फैदों आं मिथिया बे फैनायखौ बेसे गोबावसो बे फैनाया ओरैनो आइडिया बिनि फैनाया मास मोनब्रैयानो जाबाय जानुवारियाव ना औ दा नोङो बै जानुवारियावनो गोमादों खबर लायाखैमोन नामा एसेबो खबर हरदोंमोन आं फन हरदोंमोन ओमफ्राय बै सासे मानसिया बुंहरबाय थादों इदि लानानै दंहैयो होननानै बुंहरबाय ओमफ्राय नोंसोरखौ केस होनाय होननानै बे हौवाया खारनाय जादों आरो आं केस होनाय नोंसोरखौ दिनै गाबोननो हमहोनाय होननानै बियो खारदों हौवाया ओमफ्राय दा जेनेबा नोंनि हिन्जावाथ' गुबुन हौवाजों थाफैबाय नङा होमबा बाहेरायाव दा नोङो लांनो होननानै फैबाय आं बेखौ दा बिनिफ्राय लांनानै नों मा खालामहैगोन आं बेखौ मोजाङै संसार जाहोगोन आलो गोजोन संसार जाहैफिनगोन ना औ जाहैफिनगोन दावराव दावसिथ' जाहैनाय नंला ना सानदों नों आफादनि सायावहाय रायजोफोर माने नोंथांमोनहाथ' मिथिखाबाय बिसोरो बबे जायगानि चिरां डिस्ट्रिक्ट फाथाबारि गामिनि बिसोरो दा दिनै जोङो बे समावनो बे भिडिअ बानायनाय समावनो दिनै बेखौ गावनिनो फिसायनि आखायावहाय जों गथायफिननानै होबाय दा लामा ससेयाव माबा मोनसे जाब्रबथाय एबा बिनि हिन्जावा बिनि आखाइनिफ्राय जुदि गोमाफिनोब्ला बेवहाय BBWA आफादनि जेबो दायित्व थानाय नङा दा बेजोंनो लोगोसे दिनैनि बे सुंद' भिडिअ एबा मेलखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ रायजोफोर